आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे बिकि गामिनि गलन्दि दैसानि सेरावहाय बे गलन्दि दैसानि सायावहाय नोंथांमोना नुनो मोनो गंसे दलं बे कनक्रिट दलं बे कनक्रिट दलंआ दिनैनिफ्राय 20 बोसोर सिगाङावनो बानायजेननाय जादोंमोन नाथाय बे दलंआ दिनैसिमबो जाफुङाखिसै बे रौतानिफ्राय तामुलपुर थांनाय बे राजा लामाया मालाबानो बेखेवजाबाय नाथाय बे गलन्दि दैसानि सायाव थानाय नैबे गंसे दालाङा आबुङै लुफुंजायैनि थाखायनो एबा गाज्रि जाबाय थानायनि थाखायनो बे लामाजोंहाय दावबायारिफोरा एबा हान्था मेला खालामनो हानाय जायाखै जायनि थाखाय बे खासिबारिनिफ्राय उदालगुरि जानानैसो गुबुन मोनसे भाया जानानैसो फिन बे लामायावहाय हमहैनो गोनां जायो जायनि थाखाय बे थोंजों लामाजों थाङोब्ला 5-6 किल'मिटार गुसुं जानो गोनाङा नाथाय गुबुनजों गिदिंना थांनो गोनां जानायनि थाखाय गोबां 5-6 किल'मिटार गोजानथिंहाय गिदिंना थांनो गोनां जायो नोंथांमोना नुनो मोनदों आं नोंथांमोननो दिन्थिदों बे दालाङा 20 बोसोर सिगाङावनो बानायजेननाय जादोंमोन बे दालांखौ गिबियावहाय मोनसे कम्पानिनो होनाय जादोंमोन बे कम्पानियाबो ससे बानायनानै दोनबाय बिनि उनाव फिन गुबुन मोनसे कम्पानिनो होनाय जाबाय बिथांमोनाबो फारसेथिंहाय ससे बानायबाय फिन आरोबाव गुबुन मोनसे कम्पानिनो होनानै आरोबाव मोनसे पर्सन बानायनाय जाबाय गाहायै बे दालांखौ बानायनो थाखाय 3 कम्पानिनो होनाय जाबाय नाथाय कम्पानि 3नो होयोब्लाबो दासिमबो बे दालाङा आबुङै बानायनाय जायाखै मानो होनब्ला जोङो नुनो मोनदों गेजेरावहाय फिन ससे मोनसे पर्सनखौ बुख्रेबनानै एबा सेफायनानै दोननाय जादों आरो बेखौ दासिमबो लुफिननो एबा बानायफिननो थाखाय बिथांमोना नाजायाखै एबा जों बानायना लानायखौ जों नुनो मोनाखै जायनि थाखाय बे रौतानिफ्राय तामुलपुर थांनाय बे राजा लामाया नैबे दलंनि थाखायनो एबा गलन्दि दैसानि सायाव थानाय बे दलंनि थाखायनो हान्थामेला खालामनो हानाय जायाखै बेनिखायनो बे ओनसोलाव थानाय गासैबो सुबुं एबा दुलाराय जोंनि बे सानजाहानिफ्राय जेरै तेजपुर रौता बिदि जानाय जेसेबां मानि दावबायारिफोर दङ क'क्राझारसिम थांनो एबा तामुलपुरसिम थांनो गोबां खस्थ' भुगिनो गोनां जादों बेनिखायनो बे ओनसोलनि एबा बे लामाजों दावबायारि साफ्रोमबो दावबायारि बिथांमोना बे दैसानि सायाव थानाय दलंखौ गोख्रैनो बानायनो थाखाय खावलायदों लोगोसे बे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि एबा दावबायारि बिथांमोनबो खावलायदों मानोना बे लामाजों थाङोब्ला उदालगुरि टाउनसिमहाय एबा नोगोरसिम थांनो गोबां गोरलै जायो लोगोसे बे लामाजोंनो गोबां रुगि लांनो गोनां जायो आरो लोगोसे कलेजावहाय एबा फरायसालिफ्राव थांनो गोरलै जायो बेनिखायनो बे ओनसोलनि सुबुंफोरा गोख्रैनो बे दालांखौ बानायनो खावलायदों आं दायो बे लामाजों थांनाय साफ्रोमबो दावबायारि बिथांमोननिफ्राय फारि फारि सोंनो थाखाय नाजानाय जाबाय नोंथाङा मा गामिनि आङो नैबे उदालगुरि जिल्लायावनो गोलैयो ओरै भैरबकुन्द लाइन 2 नं बान्दरगुरि नोंथाङा बे लामाजों थांलाय फैलाय खालामो खालामनांगौ गोनां जायो मानो होनबा उदालगुरियाव जोंहा गोबां जिनिसफोर बाय बस्थु लांफैनांगौ गोनां जायो बेनिखाय फैनांगौ जायो आरो बे लामानि बे गलन्दि दैमानि सायाव थानाय बे दालाङा 20 बोसोर बारलांबाय दासिमबो बानायनाय जायाखै बेखौ नोंथाङा मा बुङो नंगौ दा नैबे जोंहा गलन्दि दलांनि सोमोन्दै आं नैबे आसाम लाइभ टिभि चेनेलनि गेजेरजों रायजो राजा आरो दा गोदानै फैनो हानाय गोदानै सलायनाय सरखारनिसिम आं बेखौनो मिथिहोनो लुबैयो जे बे 20 बोसोरनिबो बारलांबाय नैबे गलन्दि दलङा नाथाय दासिम कमप्लिट जायाखै गाहामै गाहाम लुफुंनो हायाखै दा ओरै रौता तामुलपुर लामा बेजोंनो थांलाय फैलाय खालामनांगौ गोनां जायो बेवहाय जोंहा गोबां उसुबिदा थारमाने एसे अखा हाबानो जोङो नैबे गाहायजोंबो थांनो हाया गोजौजोंथ' जाखायाखैयानो बेखायनो गाहायजोंबो थांनो हाया बेनिखायनो जोंहा गोबां खस्थ' मोननांगौ गोनां जायो दा जोंहा बेमारि लांनांगौ जायो उदालगुरि हस्पिटालाव बेवबो जोङो ओरैहाय खासिबारि जानानै ओजोंहाय खोला जायैसो जोङो गिदिंनांगौ जायो गोबां खस्थ' गारि घरानि खोथा दङ थाव खरसानि खोथा दङ नैबेजोंबा थाब सौहैयोमोन जोंहा नैबे तामुलपुरसिम थांनांगौ गोनां जायोबा बा रङियासिम बा क'क्राझारसिम थांनांगौ गोनां जायोबा नैबे हाइरडजों जोंहा थाङोबा एसे सर्टकाट जायोमोन नाथाय गोबां सम जाबाय मोजाङै बानायफुंनो हायाखै बेनिखायनो नैबे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो दानि सोलिबाय थानाय सालायनो मोननाय सरखारनिसिम आं खावलायनो लुबैयो जे जाहाथे माने BPF सरकारा जाहाथे गोख्रैयैनो नैबे गलन्दि दलांखौ लुफुंनानै होयो एबा नोजोर होयो
बेखौनो लानानै आंनि गोसोनि लुबैनायखौ नैबे मिडियानि गेजेरजों आं बुंथिनाय जाबाय सरखारनिसिम। नोंथाङा बे दैमा सेरनिनो? औ, आङो बे दैमा सेरनिनो आरो जोनोमनिफ्रायनो उदालगुरियावनोखा आंनि न'आ। बे लामाया बे दालाङा गोबां 20 बोसोर जाबाय दिनैसिम जाफुङाखै। बिनि थाखाय गोबां माने रायजो राजाफ्रा खस्थ' मोनगासिनो दङ। दैजोंनो थांलाय फैलाय खालामनांगौ आरो सानफ्रामबो गंनै गंथाम गारियानो बे दैजों बारनांगौबा गोदोबाय थायो। बेनि थाखाय गोबां रायजो राजाफ्रा खस्थ' मोनदों। बे खस्थ' मोननायनि थाखाय दिनै आङो आसाम सरकारखौ खावलायनो लुगैयो जे बिथांमोना गोख्रैनो बे दालांखौ मावफुंना होनांगौ बे बोसोरावनो। आं रायजो राजानिफ्राय बेखौनो फोरमायहरनाय जाबाय। रौतानिफ्राय तामुलपुरसिम थांनाय बे राजा लामाखौ मालाबानो बेखेवनाय जाबाय, नाथाय बे मोनसे दालांनि थाखायनो जोंहा जोंनि थांलाय फैलाय हान्था मेलाखौ जों खालामनो हायाखै। बेयाव जोंहा गोबां जोंनि बे ओनसोलनि एबा बे जिल्लानि एबा दुलाराय आसामनि सुबुङानो एसे भुगिनो गोनां उसुबिदा। बे बेलायाव नोंथाङा मा बुङो? निस्सय बे नंगौ। गोबां जोंहा माने बे लामाजों उदालगुरि थांनाया खाथि जायो, ओरै जोंना रौतानिफ्राय गोबां खाथि जायो आरो गोबां जोंहा माने पेट्रल डिजेल सेभबो जायो गारि मथराव आरो लोगोसे जोंहा समबो माने माबा मोनो, सेभ मोनो आरो समाबो जोंहा माने एसेयावनो रेहाय जायो। बिनि थाखायनो आङो माने साफ्रोमबो जोंनि लिडारफोरखौ आरो लोगोसे सरकार दा प्रेजेन्टलि सरकाराव दङ बिथांमोना थाबैनो बे दालांखौ नायनानै मावफुंनानै होनांगौ आरो गोख्रैनो मावफुंना होनानै रायजो राजानि माने साननाय बायदि खालामना होनांगौ आरो मावफुंना होनांगौ।